इतना ज़्यादा बारिश है देखो। देखो देखो गाइस आदा लामाजों नुफैयो आरोना एक्चुअली अखा हादों ना बिराद हादों मोनानिफ्रायनो नै ओरै लोमजोब्बाय नै दै थाजोब्बाय आरोना ओरै गाइस नै बिराद अखा हादों आरोना मोनानिफ्रायनो दासिमबो नै आलदाल' हाखाबाय अखाया ड्रेसफ्राथ' गैखाला गाइस ड्रेसफ्रा सिजोबखाबाय लामाजोंसो आरोना नै नोंनि मिनिनायखौ मोजां मोना मिथिया आङो मोजां मोना ऑनलाइन आ जाओ ऑनलाइन आ जाओ गाइस कोई तो आ जाओ इधर देखो ओह इतना ज़्यादा बारिश ठंडा ठंडा अखा हादों गाइस बारिश इतना ज़्यादा बारिश रात से लेके शाम तक देखो अभी भी बारिश बाप रे बाप दै थाजोब्बाय आरोना नै गासिबो लोमजोब्बाय दैया इतना ज़्यादा बारिश रे रात से लेके शाम तक देखो इतना ज़्यादा बारिश ओह रे बाप रे हवा भी आ रहा है हवा ऑटो सिजोब्बाय नै लोगोफोर सिजोब्बाय हाफ पेन्टसोमोन सिफाजोब्बाय गोरानै गिसिया आरे लोमजोब्बाय आरोना नै दा बारिश गाइस बारिश कमेन्ट खालामदोरा लोगोफोर सान्तिपुर एरियायाव जानाय गाइस बे सान्तिपुर एरियायाव जानाय आजां गाजां अखायानो अखा अरे मदर चोट कैसा बारिश है बे ओह शिट देखो क्या नजारा है गाइस एम्बुआबो गाबबाय थायोलै एम्बुबो गाबबाय थायो आरोना गाइस एक्चुअली जेसेबांनो एम्बु गाबो एसेबांनो अखा हायो नङा होमबा गाइस माथो होनोरा सिफैजोब्बाय आरोना ओरै दै माबा मा होनो दै नायफैदोंमोन आं हारसिं एक्चुअलि सिफैजोब्बाय आरोना आंनाव दा नै आयै नायजाला नै ओरे रे फाग्ला बायदि अखालै दिनैनि अखाया जिफोरजोबखागोन माथो बेबायदि आखलबा कारेन्टबो गैबावा गाइस कारेंट भी जा चुका है क्या कर रहा अभी
कुछ भी तो कर नहीं सकता है ना ब्रो। जिउआव दंनाय मानि होबाय नोङो नायानो मोजां मोना। अरे ऐसा कौन आता है बे ज़्यादा स्पीड में जंगल के बीच में रास्ता जाने का आने का। अरे डुरियन गया। अरे भाई भाई पानी नहीं है। मेरे को पीर से वापस आना है क्या? सुना है तो जाएगा। अरे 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 कैमरा में बारिश गिर गया है। गाइस बारिश गिर गया बे, इतना ज्यादा बारिश देखो। नहीं टांडा टांडा कूल कूल। ओहो ओहो ऑफ लोग खबर। कमेंट भी कर दो गाइस, कमेंट भी कर दो। कमेंट कर दो गाइस, कमेंट। आई नीड कमेंट। कमेंट तो चाहिए मेरे को। आज तो मैं मरते मरते बच गया बे। अखा हादों लोगोफोर, बिराद अखा आरोना नै। अखायानो अखा। साथासो लाबोदों आरोना आं नै। ओरै साथासो लाना फैदों आं अखा हानाया। एक्चुअली नायफैदों आरोना अखाखौहाय। अखा अखा बारिश गाइस, बारिश बारिश। चम चम चम। क्या है बोलो यार। जेब्ला आं क्लास 8 आवमोन, जेब्ला आं नोंखौ नुदोंमोन, आंनि गोसोआ नोंखौलाय सानो। अ आंनि अनजालि अरे रे रे रे। क्या बोलूं है ना ब्रो। जंगल जंगल जंगल। इधर भी देखो, इतना बड़ा जंगल है इधर। कभी कभी एलिफेंट भी आता है यहाँ पर। लेकिन गांव में नहीं घुसता भाई लोग, अटैक भी नहीं करता हम लोगों को। इसमें आता है और फिर से चला जाता है, कुछ भी नहीं करता गाँव वालों को। अच्छा एलिफेंट आता है इधर कभी कभी यार, कभी कभी समथिंग समथिंग।
बाय बाय गाइस, बाय बाय। आज के लिए थैंक यू।